दुखुनि मोदैया बोहैयो जेबोला नोंखौ आं गोसोखाङो नोंखौ आं हास्थायो। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअखौ नायनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मिथिया नामा नों। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों राजिब ब्रह्म आरो पुजा। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रोमै बसुमतारी आरो नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों राइदाव ब्रह्म। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि डाइरेक्टरआनो जादों पेटारसन ब्रह्म आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों दिपा बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि पिबि प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे पिबि प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनानै लाहैदो आरो नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। नैबे भिडिअनि सापर्टिं रुलफोरानो जादों राजश्री, लीना, थाजिम, बिथराय, तारुन आरो गोबां दं। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना बे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनायनि थाखाय। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअखौ जेब्ला फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै।